नै जुनाफोर आंहा संनोसैलाय नै मैगं हाखांलायबाय भिन्दि ओमफ्राय नै आलुजों दाउ ओमफ्राय नै भिन्दि फ्राय संसै जुनाफोर आं दा आलु रुनोसै कुकाराव आलुखौ रुनानै लाग्रोनोसै हाय सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै आंहा दा संनाय खावनाय जाबायबाय नै आब'आ आलु रुनानै लाबाय आलुजों लकेल दाउ जानोसै नै आलुखौ रुग्रोबाय ओमफ्राय नै ओरैजाय भिन्दि देन्था हास'नानै लाजोबखाबाय नै सुखाबाय ओमफ्राय बेखौ फ्राय एवनोसै भिन्दिखौ ओमफ्रायो लकेल दाउजों आलु जल बानायनोसै आरो ओमफ्राय आं दा संनाय खावनाय जागायग्रोबाय आरो ओमफ्रायो भिडिअनि गेजेराव मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै संनाय खावनायनिफ्राय सुरु दिनैनि भिडिअआ सनाफोर ओमफ्राय मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नायलांबाय थादो सनाफोर आं दा संनाय खावनायखौनो जागायग्रोबाय नै आलु रुनानै दोनबाय नायलांबाय थादो दै सनाफोर भिन्दि एवनोसै सनाफोर सनाफोर भिन्दि फ्राया मोनबाय थावखौ एसे नारखोनानै दोनबाय आरो बेहा मोनबाय आलु रुनाय समावनो एवफादोंमोन नालाय भिन्दिखौ दाउ एवबाय लकेल आरो आलुआ रुइखाबाय आं आलुखौ होसनसै दाउ एवनाया जाबाथाय सनाफोर मोजां एवसोमो मस्ला मस्लि होनानै भिन्दिया मोनबाय आरो एसे खोबहाबबावनोसै ओमफ्राय नै आलुआबो रुइनानै दोनखाबाय दै होनानै सागं सानानै लाखाबाय सल' हमसै बेदरैनो जाबाय आलुखौ होसननोसै नै सनाफोर आलुजों दाउ संबाय आलु होसनबाय आङो दाउखौ मोजां एवनानै गोदौहोनोसै एबार खोबनानै दोनसै गोबावनो 20 मिनिटसो फ्रायाथ' मोनखाबाय भिन्दिया सनाफोर ओंख्रिखौ दै होनानै गोबाव खोबना दोनसै आङो 20 मिनिटसो नेथ'बाय थानोसै नै आलुजों दाउ लकेल दाउ आरो सनाफोर दाउआ गिदिर नालाय 20 मिनिट गोदौ होनोसै आङो 20 मिनिट गोदौ होखांनायनि उनाव मस्ला मस्लि होफिननोसै दा 20 मिनिटनि उनाव दिन्थिनोसै आङो सनाफोर बेसेबांबा गोबावजों नायबाय आं ओंख्रिखौ सनाफोर मोनबायानो मस्ला मस्लि होफिनसै आङो सामब्राम गुफुर देना होफिनबाय जिरा पाउडार होफिनबाय दु मिनिट खोबफिननानै दोनसै मस्ला मस्लि मोननायनि सनाफोर एबार दुन्दिया होनोसै
लागानि खांनोसै बार जाबायानो सनाफोरनि ओमफ्राय दानिया आं ओंख्रि मोनबाय आलु दाउ भिन्दि फ्राय नै आंना नानिया ओंखाम जानोसै नै नानिया दाउ बेदर जानो लुगैबाय नै मोनबाय सनाफोर मोनजासिगोन नै जानोसै खुदै गबाय जानो लुगैनानै सनाफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय